1500 गारबाय नों 500 लाब मोनबाय 1000 आंनि 1000 नोंनि होमबा लाबा सोरनाव थागोन 1500निफ्राय नों 1000 मोनबाय आं 1000 मोनबाय लाबा सोरनि 1500निफ्राय नोंना 1000 जाहैबाय लाबा सोरनि नोंनि नुगायाखै मोनफैखानायखौ हाबाला सोंनो मोनला मारैथो फैखो खोन्था आं आया सोंनो मोनला होमबा मोना मा ओंख्रि जाबोखो खोन्थायानो आं हाब खोन्थालाय बावा हाजारसेआव 1500 गारनानै हाजारसे मोनगोन होनबाथ' लाबा जागोन सार माबा खालामगोन मालानिफ्राय है माबा बाब्राबबायलै फैसिगोनसो खोमा थुदो आयु मा खोथाया ओरैबायदि जाहैबाय माने आंनाव मोनसे फिल्म दंमोन आं बिदिनो मानसि नङा ओरै फैलाय फाग्ला फैदोब्रा मोनसे गामियाव गोबां सेंग्राफोर दंमोन बिसोर सानफ्रोमबो जौ सेरेब गान्जा गाज्रि बेसादजों थाबाय थायोमोन सानफ्रोमबो लोङो सोबो जायो बिमा बिफानिफ्राय रां रुफा बिना लाबोयो मोनाबा जोख्रुब बुख्रुब खालामो सानफ्रोमबो लोङै जायै थायो बेबादिनो बिसोर थानायावनो सानसेखालि होमबा खायनिया गान्जा सोबग्राफोरनिसो होमबाथ' बुलायनायबो थागोनलै खायनिया सार थागोनलै सार नङालै काहानिया हिजिरानिसो बियो थै आंलाय बेखौनो एथ' गोसो होना खोनासंगासिनो बुलायनायबो थागोन नंलायदों आं बेखौनो आंबोथ' बेखौनो सानदों होमबालाय नोंलाय गान्जा सोबनायखौलाय मानो खोन्थागासिनो डाइरेक्ट हिजिरानि खायनि खोन्थाबानो जायोना नै काहानिया ओरैबायदि माने नै मोजां खोनासं मोनसे गामियावहाय सेंग्रा साब्रै साबा मोद्ला थागोन आरोखि ना बिसोर सानफ्रामबो गान्जा सोबबाय थागोन आरो नाथाय खोथाया जाहैबाय बिसोर गान्जा सोबबाय थानाया काहानिजों लिंकआनो गैया होमबा नै बेबायदिसो खोथाया माने मोनसे टाउननिफ्राय सासे हिजिराया फैगोन जोंनि गामियाव माने बे हिजिरायाहाय ओरैबायदि मानसि फैनानै आखाइ खबै फैसा बिलाबायगोन माने हिजिराखौ ओमफ्राय नों जानांगौ आं हिजिरा जाबा माबायदि नुगोनलै आयु हाबाबफोरना आयु नैलाय गावहा खारबायसो हर उदाय माराहाय बिसोरो आयै माथो समायना नोंलाय हरना हाबा जागोन आं नोंजों मा सानबाय थाखो आं नुहुरखाबावबाय सार नुहुरखाबावबाय आङो आं हागोन नै खोनासंबा माने हिजिराखौ नों जागोन हिजिरानि फार्टआ ओरैबायदि बियो फैनानै गामियावहाय फैसा बिफ्लागोन नाथाय बिनि मेन उद्देश्यआ मा जाहैगोन मिथिबाय बेवहाय माने बियो फैसा बिफ्लानोबो फैयाखै जेबो खालामनोबो फैयाखै गान्जा सोबग्राफोरखौबो नायनो फैयाखै जेबो खोथा गैया बुस्थुआ ओरैबायदि माने बेयो फैनानै गामिनि गथ' उन्दैफोरखौ नागिरफैयो बेयो जाहैबाय हरै दिल्ली मुम्बाइआव किडनि एरख्ला खालामनानै फानहरग्रासो फैनानै बे गथ' सासेखौ सानसेखालि खावनायाव सेंग्राफोरजों नुनानै दोखो दाम जागोन माने बियो दख'ना जिगुलायनाय दा खोथाया जाहैबाय नों प्रडिउसार खालामनो जानांसिगोन ना सार आं प्रडिउसार जानोसै जादोलै काहानिया हेबिखा आं हाखागोन फैसाया बारा गैजोबालै बेसेसो थांगोन नै आंनाव बारा फैसा गैयाना बेसेसो थांगोन बायदि 1500सोल' नांगोन बारा नाङा खालि बे 1500 मा बे दख'ना जिनायनि दाम बुजानायाव खिन्थु आं गारनाया गारगोन खिन्थु मोजां खालामनांगोन बुस्थुआ मोजां जागोन नों 2000 ग्राब मोनगोन बे 500 एड खालामगोन जोङो माने मा जागोन बुस्थुआ
1500 गारबाय नों 500 लाब मोनबाय 1000 आंनि 1000 नोंनि होमबा लाबा सोरनाव थागोन 1500निफ्राय नों 1000 मोनबाय आं 1000 मोनबाय लाबा सोरनि 1500निफ्राय नोंना 1000 जाहैबाय लाबा सोरनि नोंनि हाजारसेआव 1500 गारनानै हाजारसे मोनगोन होनबाथ' लाबा जागोन सार माबा खालामगोन मालानिफ्राय स्क्रिप्ट मोनसे आंनाव दंखायो जायो होनबालाय जानोसै आं प्रडिउसार खिन्थु मोजां खालामनांगोनलै आंनावबो फैसाया जाहाथे ओरैनो थाङाब्रा। थाङा आंथ' नुहुरखाजोब्बाय बेबायदि आरोखि बेथ' बिदि जाबाय दानाबा लास्टाव आं दख'ना गानना बुजागोन खौरैसो गानफ्लाङो होदोलै बेखौ आं नुगालै साला बेटारिसो बियो बेटारि माबा बायलै थैसिगोनसो खोमा थांबाय नामालै थांबायलै नुहुरखाजोब्बायलां जागोन सार अ माबा सार जागोनलै आंथ' नुहुरखाजोब्बाय बरिया जागोन ओमफ्राय नै दानाबा बानायनायासो माब्ला बानायगोन सार बानायनाया नै दा बेलासिनिफ्राय बानायनोसै दा बेलासिनिफ्राय होमबा आं होनबा न'आव थांगोन नांगोनलै फैसा लाना जागोन दे नाव उनाव हौवाबो जागोन लाबोगोर जागोन दे बिसोल' थौ लानानै फैगोरसै होमबा थौ नोङो बुस्थुफोरखौल' रेडि खालामना दोनदो सार जों फैगासिनो होमबा सार दै थांलायदिनि होमबा सार थांलायदिनि सार दे हैद र' दे थांदो दे थांदो दे फैफिननो नोंसोरो थांदो सैमाफोर सालाफोर आंजों लफायजासिगोनलाय फाग्ला 1500 गारना 1000 मोनफिननाया बेनो लाब जायोलै बे 1500 गारखागोन 500ल'सो लाब आं बिनिफ्राय 1000सो जाबाय बे 1000सोल'सो मोनफिनगोन फाग्ला दैद जाम्बाफोर नोंथां मा नोंथां सफैबाय नुगायाखै मोनफैखानायखौ सोंनो मोनला मारैथो फैखो खोन्था आं आया सोंनो मोनला होमबा मोना मा ओंख्रि जाबोखो खोन्थायानो आं हाब खोन्थालाय बावा थौदो होमबा जिरायनोसै टपिकआव ओरै फै नोंथां मरि मनस्लि बेलाय माबा बुंदो हैद जेबो बुङाखै नोंथां खोथाफोर टपिकफोरा मामोन नै नोंथां खोथाया ओरैबायदि जाहैबाय माने आंनाव मोनसे फिल्म दंमोन आं बिदिनो मानसि नङा ओरै फैलाय फाग्ला फैद'ब्रा सार थब्लं मानो बुङा बुंगोन नों जिरायलाय नै माने खोथायाहाय बिजनेस लाइननिसो माने फिल्म लाइनाव आच्छा रायलायजागोन मानसियालाय माबायदि ब्रा माबाफोर होनदों नामा जेबो होनाखै नै खोथाया ओरैबायदि जेनेबा जों मोनसे फिल्म बानायबाय नों 20,000 थाखा गारबाय 20,000 थाखा गारनाय लोगो लोगो स्क्रिप्टआ आंनिखा डिरेक्सना आंनिखा एक्टर एक्ट्रेसआ गामिनि लकेलखौनो लाजोबखागोन जोङो खोथाया ओरैबायदि जाहैबाय 20,000 गारनानै नोङो फिल्म मोनसे देखायबाय जोङो मोनसेयाव लाव बेसेबां मोनखो 40,000 बिसनिफ्राय डाइरेक्ट 20,000 प्लास 40,000 मोननै देखायबाय 60,000 हल मोननायाव जों गथा 60,000 मोनखागोन 60,000 लाब मोनबाय 50,000 आंनि 10,000 नोंनि आरोहाय
खोथाया जाहैबाय 50,000 आंनि मारै जाखो एक्टरनो एक्ट्रिसनो स्क्रिप्टनि आं लाखाबाय एडिटिंनि आं लाखाबाय बेबायदि दा नोंथाङा गनायगोन ना गनाया आं बिदियाव गोसो गैया आया र'ब्रा नोंथां र' नों फै खनसेल' फैलाय नै जेनेबा 20,000 गारला सर्ट मुभि बानायनोसै नों खै हाजारसो गारनो हागोन आं 200 थाखाल' गारनो हागोन थौ होमबालाय सेरेब लोंनोसै थौ बिदियाव जायो दे होमबालाय बाद दे जानाय लोंनाया देरसिनलै आं हा लोंनांगौ जानांगौ फुल फ्लाट बाद हो सिनेमा आं सिनेमानि मानसि नङा आरो आं लोंनायावल' दं बेयाव आखाइ थारो लोंसिजोबनांगौ लोंखावजोबनांगौ